बायब साव जों दिनै फाइ सकपाइखा निर्महल सिपाहिजला डिस्ट्रिक्टनि मेलागड़नि रुद्रसागर दैयाव निर्महल सोनामजाखा आरो थानानि बागै जों जतन टिकेट नावै रुम कानानि नासिंलायजाक ताबुखे रुंग बरफ पुंगै रुं चलिखा दैजिलिं मानुयुं एबा निर्महल गानाव फाइरेरो ताइबो नायथुके नुग्रोरो थुंगु ताबुक जतन रुंनि अंखल लायगा आनग हाबनानि बागै हायहाय ताइ काइसा टिकेट माना फिर आरो बिसिंग हाबमानि उल जों जतन सात साकाव कालायखा आरो आसके नायथातक नरबो नायनायदि साकाव बेरायबायै जों तलाव अंखल लायगा तलाव बहायो आसके नायथत आं बुकुबाय सामानि जाय नरक मकलबाय नायखेनो सायमानानि आबुनि उल आबुनि उगुलो फाइसिंबो हायनो नायथातक न अमखे फिरपुरु ताइखाजा लामा तै फाइमानि अर अमानि रखनो पायै मानो निर्महल नायबेमानि उल गिफिलपुरु रुं कानानि ताइ टिकेट नांगिया
O Neermahal no sabo swnamkha bufuru swnamkha bahai ke swnamkha abo hai kok rok no sai mana muchung khe norok o video naidi.